नै जोंहा आलु सक सावदो आलु सक नैबे गाइखेर नैबे ब्रेड पाउडार ब्रेडनि पाउडार बियो ब्रेडनि सावगासिनो गाइखेर दाउदै बियो दाउदै बावगारलायलांदो नै सोमबाय ओमफ्राय नै ब्रेड गुन्दैयाव बेखौ ओरै खालामबाय खामदाबाय ओमफ्राय डाइरेक्ट नै सारायाव थांबाय ओमफ्राय लास्टाव बेबायदि जाबाय नै टेस्टि लुगैना दे गाव संना जा आलुनि आरोना आलु सयाबिन दङ बेयाव आलु आरो सयाबिन पियाज फानलु गोथां थाइनैसो बे दाउदैयाव सोमबाय ब्रेड पाउडाराव होबाय ओरै फुनलानांगौ आरोना फुनलादो डाइरेक्ट नै थाव ज्राब साहा लोंदो आलासिफोर खिन्थु हिन्जावखौ गारनानै मा रखम जाखुमाफैदों नायलाय हिन्जावखौ गारनानै मा रखम जाखुमाफैदों नै मानसिफ्रा माबायदि बिसोरो अयनायद्राय